लाजिबाय सिख्लाफोरनि गेजेराव जिरायनायखौ वाव आया होद खेबो माथो हांसोआ तो गाइस थाम्बनेल आरो टाइटेल खोनानायखौ मोनथिबाय जानांगौ दिनै मा थांनो नागिरदों जोङो तो टाइमा जागोन दा 4:10 AM आङो फुङावनो सिखारनानै नै इखौ बानायग्रोबाय आङो दिनै माने सरप्राइज माने फिसा सरप्राइज होनो दङ आरोना बेखौ बानायग्रोबाय आङो एसे फ्रेश जानोसै फ्रेश जानायनि उनावहा फिन लोगो मोनफिनगोन गाइस गारि नेगासिनो दङ बडलेण्ड बास गोबाव समनि उनाव दिनै बडलेण्ड बासाव गाखोनोसै थांनोसै चापागुरि नै जोंना माला वाव हांसोआ बेस्थ' गाइस फाइनाली बडलेण्ड सफैबाय आवगायनोसै आया होद खेबो माथो हांसोआ खेबोलै खेबो वाव सिमलागुरि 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 hey welcome to Simlaguri welcome to Simlaguri mana Hai guys, mari dong. ada supermarket sama kana Terima kasih. so mana nih bunga actually mobile down खालामना लाग्रोनोसै मिथिबाय ना उनाव ब्लगखौ लागोन मिथिबाय mobile down खालामना लाग्रोगोन बिनि उनाव ब्लगखौ कन्टिनिउ खालामगोन गुदुं गुदुं परथा जाना लाग्रोनोसै नै तो गाइस जों जाना लाग्रोनि बिनि उनाव फिन लोगो मोनगोन दे ओके hey जादो दे बेसोरहा गोजान लामा फैनाय नालाय मेंबाय उखैबायबो दे जादो दा जोङो जाखांबाय दा जाखांनानै होलांसै आरोना गारिया नेगासिनो दङ नै नैलाय ओइ गेजेरनि गोथाङा बडलेण्ड बेयाव थांबाय थानोसै जोङो नालांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ हांसोआ दै गांदों नालाय एसे दै लोंहोदों दे लोंहोदो एसे दैखौ वाव होदो होना हो दुगैदों हे जाबाय आते ভিতৰতে আছে না ভিতৰত দা ওলালে হল जों सफैबाय बेंटल गेट नै दा सफैनाथ' दा जों थांसै बांद्राय गोबाव खालामला बहुत लेट जाबाय 12:30 जाबाय थाब सहैनांगौमोन जोङो एक्चुअलि गोजान लामा आरो पेसेन्जार गारिजों फैनाय नालाय ओंखायनो एसे लेट जाबाय आरोना दा 12:30 जाबाय जोङो आवगाय हानसै जालांबाय जाबाय ठीक আছে नै पुरा हांसो दाउ रेडि मानसियाबो पुरा रेडि आंबो पुरा रेडि यस मारै मोनदों फैना मोजां मोनो ना बरिया हेबार हिट जों थांबाय थानोसै गुरिया सेसलै मामिया जाजोब्बाय सेस मोनजाला नोङो थाब लाजिबाय सिख्लाफोरनि गेजेराव जिरायनायखौ लाजिदों जोंनिया खामानिया जोब्बाय जा उनथिं जिरायनाय आरो नै बिथां बिग्राय मनजित भाई जन सिना तो बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ माने आंजों हेफाजाब होनायनि थाखाय माने दा थांसिगोन सानैया क'क्राझार तो बेंटल गेटसिम दोनफैबाय आरोना तो गाइस थेंक इउ दे थांसिगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय धामाका सेक्सि बिग्राय बाय बाय ओंखारो थिनलाबो सेंग्राफ्रा ओंखारनो होखासैमोन आं बावदोंना नोंसोर अननायसो गसंथ'ना बिसोर हिनजावफोरा सिट लाथोंसै होननांगौबो होबाय बावदों आङो बाय बाय क'क्राझार तो थांसिगोन माने चापागुरिसिम मोनबाय आरोना
जोंबो थांबाय थानोसै माने जोङो ससे फैनानै नलबारि मोनो आरोना नलबारियावहा जोङो एसे साहा लोंबाय थाबाय बिनि उनावहा जों आवगायसै नै दा फैयाखिसै तो गाइस जोंनो दा बाहेटा सारालि हाबनोसै आरो नै सिदा थांब्ला मोनहैगोन गुवाहाटी आरो लेफ्ट साइडथिं थांबा मोनहैगोन जोंनि ओंखायनो जोङो थांनोसै लेफ्ट साइड नै हाबबाय वाव फाइनालि बाहेटा सारालि बे मानो थांदों होननांगौ एक्चुअली मोना बांसिन ट्राफिक जायो नालाय ओंखायनो एसे स्ल' थांनो गोनां जाहैदों थाथ' थांनो गोनां जाहैदों नै पुरा भिर पुरा जाम बे नै ट्राफिक बिराद ट्राफिक थारमाने जागा ट्राफिक आरो मोनाथ' बिदि बिराद गारि फैयोना थांलाय फैलाय सिन्था गैया दे 7:30 उनाव 7:30 फैयै थ' जोङो गामिनि लामा मोनबाय मा होननानै बुङो रेल क्रसिं ट्रेन फैगोन नालाय ओंखायनो गेटखौ एडभान्स बन्द' खालामनानै दोनबाय ट्रेना फैगासिनो दा ट्रेन बारखांनायनि उनावहा होख्लायलांसै तो ड्राइभारा माबोरै मोनदोंथाय तो केनेকুৱা লাগিছে আহি পেলাই ভাল লাগছে না পুৰা 6-7 ঘণ্টামান হ'ল চাগৈ 7 ঘণ্টা লাগিছে চাগে ন 7 ঘণ্টা লাগে অলপ লাহে আহিব লগা হ'ল না সেইটো কাৰণে এতিয়া আৰু গৈ পাবৰ কাৰণে আৰু বেছি দিন আৰু 10 মিনিটমান লাগিব চাগে ন তো আমি আগুৱাই থাকোঁ ট্ৰেইনটো পাৰ হ'ব দে তো গাইজ টাইমआ जाबाय 8:10 माइसा हाबसा फैदों बियो तो फाइनालि फैयै न'आव सफैबाय जोबोद मेंबाय मिनिमाम 6-7 घन्टा 6.5 घन्टा लाबाय आरो होजोंनिफ्राय न'सिम एसे लासै फैनांगौ जाहैबाय नालाय ओंखायनो एसे लेट लाबाय आरो तो एनिवे जेबो नङा मोजाङै न'आव सफैबाय तो गाइस आं बहुत मेंबाय आं एसे फ्रेश जानानै ओंखाम ओंख्रि जानानै आं एसे रेस्ट लानोसै तो दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना बेनोसै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय बाखि नोंसिनि सायावसै आरो अके बाय